लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। दिनै बैसागु 1 तारिख लोगोफोर, दिनै बैसागनि 1 तारिख, दिनै बोसोर गोदाननि नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ बरायग्रोनाय थाबाय, लोगोसे खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं न'आव आइमोन बाबामोनखौ खुलुमनायखौ भिडिअ लाबोस्लाबासै लोगोफोर, आं दा अफिसनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर। बिब्दिब्ला जों दा देलायनानै गारि गाखोजोब्बाय लोगोफोर। बिबारफोरखौ दा थुखैजोबसै, माखासे खिनि देलायबावनांगौ दं। जोंनि फोरोंगुरु सारमोनखौहाय सनमान लानाय हाबाफारि थांगासिनो दं लोगोफोर। बिराद सान्दुं अयथासार दानिफ्रायनो। सफैबाय, बिराद सान्दुं गोसा। जों दा सफैजोब्बाय लोगोफोर प्रग्राम जागोन जायगायावहाय। दिनै बादायलायनाय लोगोफोर, जों दा बेयावनो बादायनो फैदों। दा माबायदि जायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। डॉक्टर सौरभ नार्जारी सार बिथां बे हाबाफारियावनो बाहागो मोसानाया जाथारबाय। जागासिनो दं लोगोफोर। मोसाखांबाय लोगोफोर। ब्रेकजों अमाजों जानो नागिरदों लोगोफोर, अमा एवनाय। ओमफ्राय नै बिसोरना गोखै एवनायजों ओमफ्राय दाउजों ना। जाखांबाय, मोसागासिनो दं, दाबो जोबाखै बानायनायानो। क'क्राझार जिल्लार उपायुक्त महोदया डांगरिया जोंना बादायलायनायनि प्रग्रामा जोब्बाय लोगोफोर। जोंना थार्डआव देरहाबाय लोगोफोर, थार्ड प्राइज मोनबाय। दा जों राजमेला फोथाराव प्रग्राम दंबावो, दा बेयावनो थांगासिनो दङ। बादायलायनायनि प्रग्रामनि प्राइजखौ लानानै फैबाय जों।
शेयार खालामनानै मोजां मोनो नेक्स्ट भिडिअ